खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ BTCआ 250 कौटि रांनि उफ्रा बाजेटखौ गनायथि होयो। BPFआ 2026 नि बिसायख'थिनि मावखान्थिखौ फोसावगोन। मोनद' हारिफोरखौ STनि मान होनाय बिलनि हेंथायै हाफ्लंआव गोख्रों सोमावसारदों। आसाम CMआ साहा बागाननि मावदांसाफोरनि हा राननायनि सायाव 5,000 पुलिस पस्ट आरो फोरमायथिखौ फोसावदों। आसामनि बिलासिपारायाव 15 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। SCआ गोर्बोआव थानाय आइजो गथ'फोरखौ सुबुंथिनि थाखाय बांलादेशनिफ्राय भारतआव हाबनो गनायथि होयो। आसाम गभर्नमेन्टआ 5,800 लाइमोनफोरनो साख्रिनि एपइन्टमेन्ट रानदों। गासै 2 लाख सोरखारि मासिफोरनि थांखि लादों। BPFआ 2026 मायथाइनि आसाम बिसायख'थिनि थाखाय NDAजों गोरोबलायनायनि इसारा होयो। खमैबो 15 मासियाव बिसायख'थि गेलेनो थांखि लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ BTCआ 250 कौटि रांनि उफ्रा बाजेटखौ गनायथि होयो। BPFआ 2026 नि बिसायख'थिनि मावखान्थिखौ फोसावगोन। 3 दिसेम्बर खालि खौरां बिजोंनि सिगाङाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया फोसावो दि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गोजां बोथोरनि बाजेट जथुम्माया जोबबाय। बे समाव मिरु सरकारजों होनाय 250 कौटि रांनि उफ्रा बाजेटखौ पास खालामनाय जादों। महिलारि बिथाङा बुङो दि 5 दिसेम्बर खालि बाक्सा जिल्लानि बरमायाव 50,000निबो बांसिन सुबुं थुबुरमा जागोन। बे हाबाफारियाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय गावनि मावखान्थिखौ दिन्थिगोन, जेराव सुबुं अनसाय हाबाफारि आरो दोलोनि बिसायख'थि फोसाव बिलाइयाव होनाय समायखिराफोरखौ सुफुंनायनि सायाव नोजोर होनाय जागोन। बिथाङा बुङो दि BJP दोलोनि मावथि आरो मददगिरिफोराबो गोसो जायोब्ला बे जथुम्मायाव बाहागो लानो हागोन। MCLA हेमप्रभा देवीनि मुं थिसननायखौ लानानै सोलिबाय थानाय राजखान्थियारि दान्थे-बिदान्थेनि सोमोन्दै महिलारि बिथाङा बुङो दि जुदि गोनांथि जायोब्ला सरकारा आसामनि हादोरसागिरिनिफ्राय बिथांनि मुं थिसननायखौ बोखारनो थाखाय खावलायनो हागौ। BTCनि गाहाया बेखौबो फोरमायो दि UPPL सरकारनि खुंथायनि समाव मावफुंनाय गोबां लुनाय मावथांखिफोरखौ नायफामफिननाय जागोन। आयेन बेरेखा लुनायफोरखौ बन्द खालामनाय जागोन, जेराव आयेनारि लुनायफोरा सोलायाजासे थागोन। गावनि ब्रिफिंखौ फोजोबनानै महिलारिया मिथिहोयो दि BPFआ फैगौ आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव NDA गोरोबलायनायनि बाहागो महरै बिसायख'थि गेलेगोन। नैथि खौराङाव दङ मोनद' हारिफोरखौ STनि मान होनाय बिलनि हेंथायै हाफ्लंआव गोख्रों सोमावसारदों। रोजा रोजा ट्राइबेल फरायसाफोरा मोनद' हारिफोरखौ सिडुल ट्राइबनि मान होनो थाखाय आसाम एसेम्बलियाव थिसनजानाय बिलखौ हेंथा खालामनानै हाफ्लं टाउनखौ आबुङै बन्द खालामदों। डिमासा फरायसा आफाद, अल डिमासा फरायसा आफाद आरो गुबुन आफादफोरनि दैदेननायाव सोमावसारगिरिफोरा 27 नबेम्बराव पास जानाय बिलखौ थाबैनो बोखारनांगौ होनना दाबि खालामनानै हाफ्लं टाउन कमिटि फोथारनिफ्राय हानजा सुरदों। बुंथिगिरि बिथांमोनहा बे थांखिखौ गनायथाव नङा आरो खहागोनां होननानै बुंदों। बे मावफारिया दिमा हासावआव थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि मोनथाय आरो लुबैनायखौ फोजोबस्रांगोन आरो समाजारि रांखान्थियारि बेले-बेजे सोमजिहोगोन होनना हुमखि होयो। DSUनि गाहाय नेहाथारि प्रमित चेंगयुंआ सरकारखौ 2026 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां भट बेंकनि राजखान्थिजों लोब्बा थानायनि अजद होनानै सा 6 हारिनि फ्राय 10 कौटिसो सुबुंफोरखौ नोजोर होनानै अजद होदों। बिथाङा बुङो दि 6थि फारिलाइनि सिङाव जायखिजाया सोलायनाया दफा 244A खौ मानिनानै सोलिनांगोन आरो गिबियावनो आलादा गावखुंथायारि हादोरसानि थाखाय एसेम्बलिनि गनायथि लानांगोन, नङाब्ला 40 लाख थागिबि ट्राइबेल सुबुंफोरा बेखौ माब्लाबाबो गनायना लाया। थामथि खौराङाव दङ आसाम CMआ साहा बागाननि मावदांसाफोरनि हा राननायनि सायाव 5,000 पुलिस पस्ट आरो फोरमायथिखौ फोसावदों।
आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 5,000निबो बांसिन पुलिस कनस्टेबलफोरखौ थिसननायनि बाथ्रा फोसावदों, जाय हादोरसायाव लाइमोनफोरनि थाखाय साख्रि सोरजिनो थाखाय मोनसे गेदेर नाजानायनि इसारा होयो। गिबि मन्थ्रिया मोनसे सुबुं हाबाफारियाव बुङो दि फैगौ 2-3 साननि गेजेराव साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ खौरां बिलाइफोराव नुजागोन। बेयो बिथांनि खुंथायनि सिङाव गासै सोरखारि साख्रिफोरनि अनजिमाखौ दानि 1,40,000निफ्राय बांहोनानै 2 लाखसो खालामगोन। साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि थाखाय मोनसे गोनां गोजोनथाव बाथ्राया शर्माया हा राननायनि सायाव फोरमायथि होयो। जिल्ला कमिशनारफोरजों मोनसे गोजौ थाखोनि जथुम्माया हाबाफारिखौ जोबथा महर होदों। गंफ्रोम साहा बागानाव 4 सोद्रोमानि मोनसे कमिटिया हा बिगोमानि फोरमानलाइ पाट्टाफोरनि थाखाय आरज गाबनायाव आरो मोननो थाखाय खामानि मावग्राफोरखौ हेफाजाब होगोन। बे राहाफोरनि थांखिया लाइमोनफोरखौ दिदोम जिउ राहाजों गोख्रों खालामनाय आरो गोख्रों खामानि मावग्रा साहा समाजनि थाखाय हानि मोनथायखौ रैखाथि होनाय, साबसिन अनसाय आरो रांखान्थियारि जौगानायनि खोथा होनाय। ब्रैथि खौरांआव दङ आसामनि बिलासिपारायाव 15 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। आसामनि बिलासिपारा सहराव थाखो 8नि सासे 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनायनि उनाव सुबुंफोरनि रागा जोंखांगासिनो दं। 5 साननि उनावबो रावबो हमनो हायाखै। मोनसे सोमोनांथाव गाग्लोबनाया 27 नबेम्बर खालि पुरानि बाजारनि मोनसे माइनि फोथाराव जादोंमोन। बोलि जानांनाय सासे जायगानि फरायसाखौ वार्ड 2नि मयनाल हक आरो गुबुन 3 सिनाय मोनै सुबुंफोरा गाग्लोबदों। अखानायै बिखौ रैखा खालामनाय जायो आरो गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिथांनि नखरनि सुबुंफोरा बिलासिपारा पुलिस थानायाव अजद होदों। पक्स' एक्टजों लोगोसे जिनाहारि आरो गथ'सा गाज्रि आखु दिन्थिनायनि सेक्सननि सिङाव एफआइआर रेजिस्टार खालामनाय जादों, नाथाय पुलिसआ रावखौबो हमनो हायाखै, जायनि जाहोनाव बुहुम हिन्दु परिषद आरो बजरंग दल बायदि हानजाफोरा हेंथा सोमजिहोदों। दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौ होननानै नखरनि सुबुंफोरा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ आखाय होनो दाबि खालामदों। जायगानि दैदेनगिरिफोरा हुमखि होदों दि जुदि 24 घन्टानि गेजेराव हमजायाब्ला बिसोर हेंथा खालामनानै लामाफोरखौ होबथागोन। बे गोबाव जानायनि जाहोनाव ओनसोलाव आइजोफोरनि रैखाथि आरो पुलिसनि खामानिनि सायाव गोख्रों सोंथि सोमजिहोदों। 5थि खौरांआव दङ एशिया गोर्बोआव थानाय आइजो गथ'फोरखौ सुबुंथिनि थाखाय बांलादेशनिफ्राय भारतआव हाबनो गनायथि होयो। मोनसे अनफावरि थांखि लानानै जौसिन बिजिरसालिया दिनै सासे गोर्बोआव थानाय आइजो आरो बिनि 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ सुबुंथिनि थाखाय भारतआव फैफिननो गनायथि होयो। सनालि खातुन आरो बिनि गथ'खौ थांनाय 18 जुन 2025 खालारखालि दिल्लीनि रहिनी ओनसोलाव बांलादेशनि नोगोरारिनि सन्देहआव हमनानै दोननाय जादोंमोन। 20 बोसोरनिबो बांसिन सम भारतआव सानफ्रोमबोनि खामानि मावनाय आरो खामानि मावनायनि उनावबो बिथांमोनखौ 27 जुनाव दैथायहरनाय जादोंमोन। गाहाय बिजिरगिरिया सूर्यकान्त आरो बिजिरगिरि जयमाल्य बागचीनि बेन्चआव सोनाब बेंगल सरकारखौ गथ'साफोरनि मोजांखौ थि खालामनो बिथोन होयो आरो बिरभुमनि गाहाय देहा फाहामगिरि मावख'गिरिखौ खातुननो आबुं देहा फाहामथाय हेफाजाब होनो बिथोन होयो। सलिसिटार जेनेरेल तुषार मेहता बिथाङा बिजिरसालिखौ बुङो दि मिरुआ बिथांमोनखौ फिन हाबनो थाखाय राजि जादों, नाथाय बिथांमोनखौ नोजोर होनाय जागोन आरो उनाव दिल्लीयाव दैथायहरनाय जागोन। गागि उकिल कपिल सिब्बल आरो सन्जय हेगड़े बिथांमोनहा खातुननि फिसायनि सायाव बेबादिनो रेहाय होनो दाबि खालामदों, नाथाय नोगोरारिनि दाबिफोरा दान्थे-बिदान्थे जानानै दं। बे थिरांथाया सुस्रांजायै हादोरारि दावराव-दावसिनि गेजेराव हादोरनिफ्राय दैथायहरनायनि सुबुं बेसेनखौ दिन्थियो। 6थि खौरांआव दङ आसाम गभर्नमेन्टआ 5,800 लाइमोनफोरनो साख्रिनि एपइन्टमेन्ट रानदों, गासै 2 लाख सोरखारि मासिफोरनि थांखि लादों। साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मख'जाथाव थुलुंगा होनानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सरुसाजाइनि अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव सा 5,818 लाइमोनफोरनो थिसनथाइ लाइजाम रानना होयो। गोदान थिसनगिरिफोरा आसाम पुलिस आरो नखर बिफानाव 156 डिपुटि सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस (DSP), 5,410 कनस्टेबल ABUB आरो 252 ग्रेड 4 मासिफोराव थिसनगोन। बे थांखिया हादोरसायाव आयेन आब्रुथि आरो खुंथायखौ बांहोनाय।
शर्मा बिथाङा बुङो दि बिथांनि सरकारा सिगांनिफ्रायनो 1,40,000 लाइमोनफोरनो साख्रि होखांबाय। बे थिसननायजों जों लाइमोनफोरनि थाखाय 2 लाखसो सोरखारि साख्रिसिम सौहैनायनि लामायाव दं होनना बिथाङा बुङो। बिथाङा 5,000निबो बांसिन उफ्रा पुलिस कनस्टेबल मासिफोरनि थाखाय बिथांखि फोसावदों आरो थाबैनो खौरां बिलाइफोराव साख्रिनि एडभार्टाइजमेन्टफोरा फैसिगोन होनना मिथिनो मोनो। सुबुं अनसाइ बिथिङाव गिबि मन्थ्रिया मोनफ्रोमबो साहा बागानाव मोनसे गोदान 4 सोद्रोमानि मोनसे कमिटि बेखेवो, जायनि गेजेरजों मावदांसाफोरखौ हानि बिगोमानि बिलाइ मोननो हायो। बे हाबाफारिखौ गोख्रै खालामनो थांखि लानानै बावैसो जिल्ला कमिशनारफोरजों जानाय मेलनि उनाव बे जाथाया जादों। बेफोर राहाफोरा लाइमोनफोरनि खामानि मावनाय आरो साहा बागाननि मावग्राफोरनि जिउ खुंनायाव जौगाहोनायनि सायाव सोरखारनि नोजोर होनायखौ दिन्थियो, जाय ओनसोलाव जौगानायाव बिहोमा होयो। स्निथि खौराङाव दङ BPFआ 2026 मायथाइनि आसाम बिसायख'थिनि थाखाय NDAजों गोरोबलायनायनि इसारा होयो। खमैबो 15 मासियाव बिसायख'थि गेलेनो थांखि लादों। BPFआ नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सजों आखाइ हमलायनायनि बिथांखिजों लोगोसे 2026 मायथाइनि आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि थाखाय थियारि जागासिनो दं। BPF दैदेनगिरि आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया 5 दिसेम्बर खालि क'क्राझाराव गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि खौरांफोरखौ फोसावनो थाखाय मोनसे गिदिर सुबुं थुबुरमा खुंफुंनायनि हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव दोलोनि बिसायख'थि बिथांखिफोरखौ बेखेवगोन आरो BTC माहारिफोरजों सोमोन्दो लाखिगोन। मासि रानलायनायनि सायाव बिथाङा बुंबावो दि BPFआ खमैबो 15 मासियाव बिसायख'थि गेलेनो थांखि लादों, जानो हागौ इसिङारि थिरांथाफोरनि सायाव सोनारनानै बांसिन। महिलारिया खोथा होयो दि BPFआ गावनि गासै समायखिराफोरखौ मावफुंदों, जेराव हा पाट्टा आरो काउन्सिलनि बिसायख'थिनि गुबुन गुबुन रादायफोरखौ लाफानानै दं। फैबाय थानाय BTC रां बावजायाव गोरिब नखरफोर आरो गाव सुबुं हानजाफोरनि थाखाय 50 कौटि रां थि खालामनाय जागोन, जाहाथे सुबुं अनसाइ आरो गामियारि साख्रिफोरखौ बांहोनो हायो। बे जाथावना गोरोबलायनाया बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड ओनसोलाव गोरोबलायनायखौ गोदान महर होनो हागौ। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।